हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिब' बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि माम प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल स' गाइस प्रेमसागर रामचियारिया थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्टनिफ्रायनो गोमानानै दासिमबो गैया न'आव फैयाखै मानो बुंनाय न'खरनि बुंनाय हिसाबै बियो न'निफ्राय खारदों आरो आं मोजाङै फुरा डिटेल्सखौ खोन्थानोसै प्रेमसागरनि न'आ बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव बारामा कख्लाबारिनि होनना बुंदों पस्ट अफिसखौ बुंदों दलबारि स' बिनि बिफानि मुङा जाहैबाय मिन्टु रामचियारि आरो बिनि बिमानि मुङा जाहैबाय भाग्या रामचियारि प्रेमसागर रामचियारिया क्लास 10आव फरायोमोन बे समाव 2017 1 आगस्ट समाव स' बेखौ बिनि न'खरनि मानसिफ्रा मोनसे आश्रमाव दोनहरनो होननानै बुंदों जे बरिमाखा बाथौ आश्रम होननानै बुंदों बिसोरनि न'खरनि मानसिया कल खालामनानै आंनो इनफरमेसन हरनाय मथे बेबायदि बुंदों स' बेखौ प्रेमसागर रामचियारिखौ बे आश्रमाव दोनहरनो नागिरदोंमोन दानाबा बे प्रेमसागर रामचियारिया बे बाथौ आश्रमाव बरिमाखा बाथौ आश्रमाव माने हस्टेलावनो थाया माने बे बरिमाखा बाथौ आश्रम हस्टेलाव दोनहरनो नागिरदोंमोन स' बे हस्टेलाव थाया होननानै न'आव गोबां हुलुस थुलुस खालामदोंमोन आरो बिनि गेजेराव दावराव खालामदोंमोन आरो बिनि गेजेराव बियो न'खरनिफ्राय ब्रा दोनहरनो नागिरदोंमोन होननानै बुंनाय जादों स' बिनिफ्रायनो बियो 2017नि 1 आगस्टनिफ्रायनो न'निफ्राय बियो खारदों होनना बुंदों बिथांमोना खारनायनिफ्राय नागिरबाय गोबांनो गावसिनि फरियाल न'खर गासिखौबो नाहरबाय बाट बे प्रेमसागर रामचियारिखौ मोननो थाङाखै आरो बिथांमोना गोबां बिदिनो नागिरबाय रांबो खरसा खालामबाय दायो बियो क्लास 10आव फरायोमोन गथ'आबो इसेबां उन्दै नङामोन स' जुदि आं बुङो प्रेमसागर रामचियारि नों जुदि बे भिडिअखौ नायदों आरो नों जुदि खारखुमादों माने सानै हयै खारखुमादों बबेबा सोरजोंबा लोगोफोरजों खामानि मावनो बहाबा खारनानै दंहैयो अब्ला नोंखौ नोंनि न'नि मानसिफ्रा गोबां नागिरगासिनो दङ आं फन नाम्बारखौ स्क्रिनाव होदों डिसप्लेआव स' बेनो नोंनि न'खरनि फन नाम्बार बेयाव कल खालाम नों उन्दै समाव मबाइलबो बाहायामोन जानो हागौ आरो आं बेखौ मिथिला नोंनि न'खरनि बुंनाय मथे बे नोंनि बैसोआ जायोमोन बै समाव 15 इयार्स दासिम बुंनो थाङोबा होमबा नोंना 17 इयार जासिगोन होनना बुंदों स' 15 आरो 17 इयार्सनि गेजेराव नोङो नोंनि बैसो होनना बुंदों जुदि नोंनि बिमानि नामखौ बावदोंब्ला नोंनि बिमानि मुङा भाग्या रामचियारि आरो नोंनि बिफानि मुंखौ बावदोंब्ला नोंनि बिफानि मुङा मिन्टु रामचियारि नोंनि न'नि एड्रेसखौ बावदोंब्ला नोंनि डिस्ट्रिक्टआ बाक्सा आरो बरामा कख्लाबारि आरो पस्ट अफिसा दलबारि अन्नानै नोंनि बिफानियाव कल खालाम डिसप्लेयाव होदों स्क्रिन डिसप्लेयाव नाम्बारखौ स' नोंखौ गोबां न'नि मानसिफ्रा नागिरगासिनो दं दुखु जागासिनो गाबगासिनो दं नोंनि आइ आरो आफाया स' नों जुदि अनोब्ला नोंनि आइ आफाखौ नोंनि न'खरखौ अब्ला नों कल खालामनानै रायज्लायहरफिन नों मानो खारदों आं बेखौ जेबो बुंनो थांला बाट नोंनि न'खराव नोंनि बिमा बिफानि गोबां गोनांथि नोंनि बिमा बिफाया नोंखौ गोबां समनिफ्रायनो नागिरगासिनो दं 2017 मायथाइनिफ्रायनो दिनै 2019 जाबाय स' अन्नानै प्रेमसागर रामचियारि नोंनि जोनोमगिरि आइ आफा मिन्टु रामचियारि आरो भाग्या रामचियारिया नोंखौ नागिरफिनगासिनो दं नोंनि बिमा आरो बिफानि फट'खौ नों जुदि बावबायबा सिनायनाय नङाब्ला आं फट'खौ स्क्रिनाव होनोसै नोंनि आफाजों जे फट' साफायजानायमोन बेखौबो आं होफानोसै स' नों नायबानो जाबाय आं होखाजोबखाबाय गासिखौबो आरो नायबानो नों सिनायफिनगोन आरो स' नों इसिबां उन्दैबो नङामोन जेथिया नों खारदोंमोन स' नों जेरावखि थाया मानो नोंनि आइ आफानो कल खालामनानै बिसोरजों रायज्लायहरनानै नों न'आव अननानै फैफिन आं खेबसे बुंबावनोसै नोंनि न'नि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बाक्सा आरो जायगाया जाहैबाय बरामा कख्लाबारि आरो बिनि गेजेराव पस्ट अफिसा जाबाय दलबारि स' अन्नानै नोंनि आइ आफा मिन्टु रामचियारि आरो भाग्या रामचियारिखौ कल खालामनानै रायज्लायहर नोंनि आइ आफाया गोबां दुखु जानानै गाबगासिनो दं नोंखौ गोबां नागिरो नोंखौ गोबां अनो होननानै आंनो फोरमायहरदों आंजों फन रायज्लायहरदों आंनि सिगाङाव बुंहरदों कि बेनि सोमोन्दै भिडिअ बानाय प्रेमसागर रामचियारि गोमानायनि सोमोन्दै भिडिअ बानाय जों मोनफिनबायगोनदां प्रेमसागर रामचियारिखौ स' गोबां आसायै बे भिडिअखौ बानायनो थिनदों आंथ' भिडिअ बानायनाया गोबां साननैसो सानथामसो गोबां गेप जाबाय मानो होनबा आंबो बिजि जाना दङ बिदिनो स' बिनि थाखायनो आं भिडिअखौ बानायनाय जाथ'वाखै गोबां भिडिअ दाख्लैबावबो हिन्जाव सासे बिदिनो गोमानाय आरो सिगाङावबो गोमानाय स' गोबां दुखु मोनहरलायदों आं भिडिअ बानायनि थाखाय बाट आं भिडिअखौ बानायगोन आंहाबो समय दङ
भिडिअ बानायनायनि आंहाबो दायो न'आव दङ आं हलिडेआव नङा होमबा स' आं दायो बेखौ दुखु मोननानै प्रेमसागर रामचारिनि न'खरनि जाथायखौ खोनानानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों स' आं बेखौनो बुंनो सानो कि प्रेमसागर रामचारि नों जेरावखि था बम्बेआनो जा दिल्लीयानो जा गुजरातआनो जा बेंगलरानो जा ओमफ्राय बिनि गेजेराव कर्नाटकआनो जा अन्ध्र प्रदेशआनो जा जि जायगायावनो थाङा मानो साउथ इण्डियानि तामिलनाडुआनो जा जिखियानो जायगायावनो थाया मानो नों नोंनि न'आव गोख्रैनो कल खालामनानै नोंनि न'खरनि सोरबा जाथि खुरमानाव बोरैबा थाखुमानानै थानायानो जा फरायखुमादों नामा स' नों अननानै नोंनि आइ आफानो कल खालाम आरो नोंनि आइ आफाजों रायज्लायहरफिन प्लिज आंनिफ्राय रिकुवेस्ट आं नोंखौ बिदा महरै आं नोंखौ बे बाथ्राखौ बुंबाय आं नोंखौ फंबाय महरै बेखौ रिकुवेस्ट खालामबाय नोंनि आइ आफाजों कल खालामनानै बे स्क्रिनाव होनाय नाम्बारजों कल खालामनानै कालेक्ट खालामनानै रायज्लायहर थेंक इउ स' माच बाय बाय खुलुमबाय